जोंहा फैगौ 9 तारिखनिफ्राय 9 अक्ट'बरनिफ्राय गासै मोनजि सिक्सोदोल डिस्ट्रिक्ट काउन्सिलफोरखौ लानानै मोनसे खेला जों ट्रफि होनाय जादों आरो बे खेलाया मोनब्रै जायगायाव जागोन डिमाकुसि मुसलपुर बिजनी आरो क'क्राझार बे दाब्रै जायगानि गेलेग्रा फोथाराव जागोन बिनिनो बेखेवजेननाया डिमाकुसियाव जागोन आरो बेखेवजेननायनि अनगायैबो डिमाकुसि गेलेग्रा फोथाराव जोंहा गासै मोनजि द' खेल जाबावगोन मोनबा लिग आरो मोनसे सेमिफाइनाल गासै जोंहा बेयाव मोनस्नि खेल जागोन दा बे खेलाफोरखौ सालायनो थाखाय जिहेतु जों प्लानिं खालामनो गोनां जायो सावरायलायनो गोनां जायो डिसकासन खालामनो गोनां जायो बेनिखाय बे गासैबो खामानिखौ मावफुंनो थाखाय जों दिनै डिमाकुसि दुलाराय बर' फरायसा आफाद ओनसोल कमिटिनि अफिसनि मोखाङाव बे खेला परिचालना खालामनो थाखाय मोनसे अफिस लानाय जाबाय बेखौ दिनै बेखेवनाय जाबाय जों आसा खालामदों बे खेलानि गेजेरजों जों बेखे मोनजि जि डिस्ट्रिक्ट काउन्सिल बिसोरनि गेजेराव मोनसे राजनैतिक बेनिफ्राय ससिय' इक'नमिक आरो कालचारेल मोनसे एक्सचेन्ज जालायनाय मोनसे सोमोन्दो लाखिनाय जागोन जोंहा आसामाव मोनथाम डिस्ट्रिक्ट काउन्सिल दङ सिक्सोदोल डिस्ट्रिक्ट काउन्सिल BTR बेनिफ्राय कार्बि आंलं आरो डिमा हासाव बेनिफ्राय मेघालयआवबो मोनथाम दं गार' हिल्स डिस्ट्रिक्ट काउन्सिल खासि हिल्स डिस्ट्रिक्ट काउन्सिल ओमफ्राय जयन्तिया हिल्स डिस्ट्रिक्ट काउन्सिल बेनिफ्राय मिज'रामाव मोनथाम दं लाइ डिस्ट्रिक्ट काउन्सिल मारा डिस्ट्रिक्ट काउन्सिल आरो चाकमा डिस्ट्रिक्ट काउन्सिल आरो त्रिपुरा मोनसे दं त्रिपुरा ट्राइबेल डेभेलपमेन्ट अट'नमास काउन्सिल बे गासै मोनजि डिस्ट्रिक्ट काउन्सिलफोरनि गेजेराव बादायलायनाय जागोन बिनि बिथोरावसो जों दा जयन्तिया हिल्स डिस्ट्रिक्ट काउन्सिल आरो मारा डिस्ट्रिक्ट हिल्स काउन्सिल बे मोननै काउन्सिलनिफ्राय दासिमहालागै क्लियार जगाजग मोनाखै फैगोन फैया दासिम खाथायाखै खिन्थु जों आसा खालामदों बिथांमोना फैगोन जों आसा खालामदों बेबायदि खेलाखौ जोंनि बेयाव अनुस्ठान खालामनायजों लोगोसे जोंनि रायजो राजाफ्रा मोनसे मोजां खेला नुगोन आरो लोगोसे जोंनि जायफोर खेलुवै गेलेग्राफोर सेंग्रा सिख्ला बिथांमोना अन्तत बे खेलाफोरखौ नायनानै गेलेनायनि मोनसे थुलुंगा मोनगोन गेलेनायनि कौशलफोरखौ टेकनिकफोरखौ सोलोंनो हागोन आरो गाव गावखौनो मोनसे साफा प्रफेसनेल फुटबलार हिसाबै गायसननो हागोन बेखौ आसा खालामदों बेवहाय जों टिकेट लानाय जानाय ना फ्रि गेलेनायनि सुबिदा होगोन मात्र जिरायनाय स्टेटास जोंनि समाजाव जिखिनि पजिसन बे पजिसन लानानै जों नायनायनि बेबस्था खालामगोन जों आसा खालामदों रायजोफोरा बे खेलखौ नायनानै रंजानायजों लोगोसे जोंखौ BTR सरखारखौ बे खेलनायखौ मोजां परिचालना हेफाजाब दासिमहालागै जों बे फिक्स खालामथ'वाखै खिन्थु इतिमध्य जों प्रग्रामखौ खालामनाय जाबाय मात्र सोरखौ चिफ गेस्ट हिसाबै मानो जागोन बेखौ जोबथा बादायलायनाया क'क्राझारनि साइनि सिङाव थानाय जिथु गेलेग्रा फोथार बेवहाय जायो स्टेडियामनिफ्राय